Dilip Samia tini bubagran loge Fenerona welcome. Dilip Samia bubagran loge Fenerona welcome. Dilip Samia bubagran loge Fenerona welcome. Bubagran lip. YTF lip. Bukrasa lip. Ini cungke hai Gosirampara ni ward number 5 Dorampara o ke ha ward meeting hai ke bo meeting ni उद्देश्य हा मेनली रो पाराओनी जे जॉइनिंग प्रोग्राम होनो तो के बरो चंबै तो 6 फैमिली 17 वोटर्स चंबै दिनियो जॉइनिंग खेपा ओनली सिंगल वार्ड वासी किन्तु पाराओ या वार्ड भित्तिक मीटिंग के बरो खूब ब्रानी 65 फैमिली टोटल ऑफ पाराओ तोमो प्राय 50 फैमिली तिप्रामो थाव तो अब देखिनो ताव चंत्रे दिन चिनि जे बाकी तोमो रो पा फेमा सालाय दो केबो शुद्ध तिप्रामथा बुट पैन बया जों जत सिहाजे चिनि तिप्रासाराव चिनि अधिकार चिनि माइथाय जों मैने नांनाय आबो याखे जों चिनि फ्यूचर चिनि भविष्यत चिनि साराव चिनि जेनेरेशन नेक्स्ट जेनेरेशन फ्यूचर क्रुइं थानाय आबोनो वाइसो एसे जत तिनियो सिकितो हिंदी असिकितो हिंदी जत तिप्रासाराव तिनियो बुबाग्रानि लोगो पालरिने हिया जोंथाय आमबै खाकसां ब्राउनो त्रेफोनो फाइनाय जों आसाखेव एवं इलेक्शन फाइके तो विभिन्न पार्टी त्रे पार्टी रफोनो फाइनाय फाइफो ब्राउनो चौ बिया बुकसाखौ होइनाय आबो चौ जत चिनि पब्लिक रनो चौ एवार्ड खेनाय बिसकाउ त्रेस स्ट्रंग नाय तिप्रामथा एवं तिप्रामथा चौया ताओ चौ पूरा इंटायर नॉर्थ ईस्ट न केहा थानसा खेनाय बयो बुवाग्रा जे बिनि नेतृत्व चौ कमा सालायतेओ बिसकाउ पूरा नॉर्थ ईस्ट एक उनाय चिनि जत माइथेराव चिनि इंडिजिनियस जोंनि जे डिमांड माइथै दमो अधिकार दमो आबो चौ जेके फल लारे माइनाय आबो चौ आसाखेव आसुनो हाम मानो वानसुगे नों तिप्रामथाव फाइमि साग्रा दिसा जों फाइमानि बिसयखे दिनै आजां बायफो सिपिएम फो तंनाय आरो एमफो आजां फो दिनै बाहिम थिन बान्दाफो तंनाय फैया आरो एमफो बखे त्रिपुरा म थाका आंफो नायफिनाय हा जातिन पान्दा तामिहिनो आंफो सियो खे आबुदिनो आं क्या फो बुजाय म फुक्रे आं आरो फो आं खाफां वो सिफाया दिनै आइनि खाख्रुया हा खे चिनिन दल पा जे आंबो फाइमदिनो फाइतायो खे आजां तंफुनि समयो फो आंफो सिपिएननि दिनै बनान तुमफा बोसोराव ब्राव बाय सामुन तांनाय फुनि समयो दिनै आंनो फनो दिनै ब्रान्चनि सेक्रेटारि खेखेते इनो आरो एमफो आं तंसुक बिमाया कारन खेता सामो जांबाय नसि सातिनि जातिन ब पान्दा तांमोने सिलिसि दं हे खेम कारन सां माफियो के पुरतिन बिनु सुले दिनै बाहायम थिन बान्दाफो तले तनाय न आरो हिमफिफो आबोदिन मानो फतर माया दिनै जातिन ब पान्दा खासा मसे तर आबोनि कारन आं फाइफो फाइहा के जे जुं फाइमनि सियो जत फाइनाय रावफो दिनै खाक्लाव खिये दंसावनाय रावफोनो गाहाम खेनाय सावये दिनै हग्रा तुइ थेनाय गाहाम खिये तुइ थेमंखे दिनै याप्रि गाहाम खे सेमक दंखे आबो सेनाले पा से गाहाम जागाव दं आमनो खालाव मा जुंक्लाव नाव तुइ फां खाक्लाव खे दंखे प्रजाले जेथिं जागा से थं तुइ होदे हे खेम जुं ता बरखे आंफो आग्रतला बोलाय थने आंफो थं गामा खेनो नु बिउ जातिनि कक मा सामो सब खेनो खाबिउ हे बदिनो दिनै वाइसाले क्या फचु बैला सया दिनै देबर माथि दिन ग्रु बदेराव खाकजां साव नक्लायो जिनि जा कावबा निया खाकजां साव ब्रा फचु बैला साव पुरबे जुं तंसा तंचाम बदे खेचु बै फमाला लाया खे जुं दिनियो जिनि सार एम दिनियो का फाइमा थाखा खाकजां मा मावमी अत दिन जुं साल फले क्या फो एम फो काया एमएलए काया दिनेला जुं हठात वो जाय सामो बाय ब्राउन फो खाकजां ये फाइमदे जुं फनो के खाकजां के बाहाम थिन बा पान्दा फनो ब्राउन फनो साकेना हा के सा फनो दिनै जे बरो सिङाव तंनाय ब्रुकले टाइपु एम सा थामदे बोले पार्टी फो अंथाया पार्टी न मा थेमके
kau ba hau ni man pak tanda bain ping pho the sing tin mo nya ke jini brule jrom suya tang mai mo roi ni te abri ke mo bain ping ma phana hamala siyo bo se kau ma ke armi ang tre kau bang sari phona ya bosun jora sai ai kau ata nini sini mungsa riri ka ai ni mung ke para mung ke butuh ram para ke mung ke butuh